मानो होननानै बुङोबा दिनैनिफ्राय स्टार्ट जागायजेनबाय खारन गेजेराव आङो थाथ'नाय बायदि जादोंमोन साननै सानथामल' रेस्ट लादोंमोन दा दिनैनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन आरो गाबोननिफ्राय फुरा हाद्रि फुगोन जेरखम इउपिएल बिफाया जेरखम मिटिं खालामदों बिनि 5 गुन आं बारा खालामो दिनाव सेंग्रा मानसि जाबाय 30+ बयस मानो होनोबा खमसे खम आङो गैयाबो दिनाव 30-40 थाखा आं सेस्था खालामगोन गाबोननिफ्राय हाखर हाला गरखाय गासिबो समान खालामलांजोबगोन खुनु माबा थाबथानाय नङा आरोखि खुनु मानो होनना बुङोब्ला सेरखम बायदि जायगाबाबो थाबथानाय नङा गोथौ जेनेबा जोङो दर टु दर केम्पेइन खालामगोन गासिबो गलि हाखर हाला गासिबो स्लिमथ' खालामलांजोबखागोन गतिके आं दाख्लैनिफ्राय बुंदोंमोन इउपिएल बिफाखौ बिथांमोना बेसेबां मिटिंखौ खालामबाय थाथों होननानै आं बारे बारे बुंदोंमोन दिनैनि खेत्रआव बुंदों मानो होनोबा पाब्लिकआ आंखौ मोजां मोनो बिनि थाखायनो नुनो मोनो पाब्लिक रिलेशनशिप पार्टिनिफ्राय अर्थात आंनि माबाया जाहैबाय सिनारिया जाहैबाय माबा जाहाजनि छबि 12 नाम्बाराव गोलैदों आरो मानो होनना बुङोब्ला आं बेखौनो भगबानाव आर'ज गाबनानै बेखौनो दिनै आङो दरखं मोखाङाव थानानै आं बेखौनो बुंनो सानदों मानो बिनि सिगां सानदोंमोन जिहेतु फैबाय थानाय दिनाव जे जाहाजनि छबिखौनो आं लाफिनगोन गमामायैनो बेखौ 2019 बेनो खामोन आंना इजि प्रसेस थांबाय बिनि उनाव जाहैबाय सेकेन्ड टाइमाव आङो लुबैदोंमोन लास्टआव थाथों लास्टआव थाबाय दा गतिके आं फैबाय थानाय दिनाव सानो 2024 नि बिसायख'थियाव क'क्राझारनि खेत्रआव गोबांनि साखाफारा गोबां जनगोष्ठीजों आंजों लोगोसे लेंहर लोगोसे गोबां आगोलाव मिटिं खालाम 65टा आं अलरेडि मिटिं खालामनानैसो सेरियास लादों साननै सानथाम खारन दिनै एसे खम खालामो गाबोननिफ्राय खिन्थु स्टार्ट जागोन काउन्टडाउना जेसेबांखि आंबो सेस्था खालामगासिनो दङ आरो बे खुनु निश्चित खुनु पार्टि इउपिएल खुनु फेक्टरा नङा जायखि खाम्फायानो जा मानो बिएमनिफ्राय जायखि जयन्तआनो जा मानो जिखुनु कंग्रेसनिफ्राय इत्यादिया फैया मानो क'क्राझारनि खेत्रआव एकमात्र बेखौल' बुंगासिनो दं केन्डिडेटखौ मोजां नांगौ बे खेत्रआव दिनै पाब्लिकनि सयसनि नोजोराव आं जानानै दङ सासे मानो होनोबा बिसोर 10 बोसोराव जे हिरासुरा लुथिनानै जाजाबाय मोनसेल' खोथा बुंदों फैबाय थानाय दिनाव जे एबारनि खेत्रआव जों जेरैखि जाया मोजां एमपि केन्डिडेट नांगौ बे खेत्रआवसो बुंदों जों खुनु पार्टि इउपिएल बिफाखौ क'क्राझारनि खेत्रआव जों नाया गतिके बे खेत्रआव जोंहा बे खोथायावसो जों एबार नायगोन दा गोबां जनगोष्ठी रायजो राजा एफा बिदा फंबायनिफ्राय जेसेबां लैहोर फैनानै जे आंजों जिहेतु आङो फिसा मिटिं पकेट मिटिं खालामनो गिदिर मिटिं खालामथ'नो हायाखैब्लाबो खिन्थु पकेट मिटिंआ अलरेडि आं 65 क्रस जानानै दंखायोमोन ओमफ्राय दिनै जेसेबां हाय खालामसै गाबोननिफ्राय खिन्थु खमसे खम 30-40टासो मिटिं सानानो हरानो सान जागोन गोदोगोन मानो होनबा दस्रा केन्द्रा खुनु दम गैया जे आं बायदि खस्थ' खालामनो हानाय आरो पाब्लिकआ आंजों जथेस्थ' दं पाब्लिक जथेस्थ' दं खारनाव आंखौ मालाबाबो फेजेननो हानाया बे 100% निश्चित खादां देरहागोन आरो मोनसे खोथा नैबे जोबोद जोंनि थाखाय गोनांथि गोनां जादों फैबाय थानाय दिनाव गमामायैनो हेमन्त बिश्व शर्मानि थार्ड पार्टआव दा फैनानै बिथाङा जे प्रसार सालायनो फैगासिनो दङ एकमात्र आं बेखौल' बुङो हेमन्त बिश्व शर्मा फैबा आरो 100% आंनो सियरसिन देरहासिगोन देरहानाय आरो स्ट्रंसिन बांसिन बर मगन हेमन्त बिश्व शर्मा 20,000निफ्रायबो 50,000 80,000 1 लाख बारासिनाव क्रस जागोन हेमन्त बिश्व शर्मा फैयोबा मानो होनना बुङोबा गमामायै जेसेबां बर' फिसा रायजो राजा एफा बिदा फंबायफ्रा आंजों लोगोसे दङ हेमन्त 20,000निफ्रायबो 50,000 80,000 1 लाख बारासिनाव क्रस जागोन हेमन्त बिश्व शर्मा फैयोबा मानो होनना बुङोबा गमामायै जेसेबां बर' फिसा रायजो राजा एफा बिदा फंबायफ्रा आंजों लोगोसे दङ हेमन्त बिश्व शर्मा जे बस्तासार सरासारि चिफ मिनिस्टारजों जुदि केन्डिडेटजों जुदि फाइट नांनो हाथावथाव केन्डिडेट दङ एकमात्र आंल' दं आंनि बारियाव सोरबा दंबा सारा जिल्लाया राजनितिखौ गारगोन बेखौ दिनै स्पष्ट खोथा बुङो हेमन्त बिश्व शर्मा फैबा नोंथांमोना नुगोन बाक जुद्ध बेजों आं बेजों माबागोन सेस्था खालामो जेसेबां हायो आं बे जेसेबां केम्पेइन खालामो बिनो बांसिन आं बेखौ केम्पेइन खालामना फिसा खोन्थागोन बेखौ माबायदि अख्रेबनांगौ बेयाव आं दं होनो बिनि खेथ्रआव आङो दिनै नुदों जे हेमन्त बिश्व शर्मा बस्तासार सरासारि दिनै बर'खौ जोंनि ट्राइबेल माहारिखौ मुस्लिमखौल' खालि बे जेरखम एगेन्सै बिथाङा जेरखम नारा नारा सेस्था खालामदों दा बेबायदि खेथ्रआव जों दुखु गोनां दिनै बाथ्रा दिनै पाब्लिक रिलेसन पार्टि नेतृत्वनिफ्राय आं बेखौल' बुंदों ओंखायनो गुरै खावलायनाय जायो आइ आफा बिदा फंबाय जोंनि बर' माहारि रायजो राजा बिथांमोनाबो आंजों गोबाङैनो फैबाय आरो फैबाय थानाय दिनाव आं सानो लोंहोनो फैनानै खुनु माबाया सलाय नङा स्पष्ट खोथा जेरैखि जाया मानो जोंनि पार्टिनिफ्राय 100% निश्चित देरहागोन खुनु दाउट गैया बे खाथांखा मानो होननानै बुङोब्ला हेमन्त बिश्व शर्मा बायदिजों जुदि फाइट नांनांगौब्ला आंहा सोरबा हाग्रामा सोरबा प्रमदआ आंनि थाखाय जेबो फेक्टर नङा बिथांमोनहा जेबो बेबायदि बिथांमोनखौ आंहा उल्था सिदा बिथांमोना बाथ्रा दान्थेनांगौ खोथा गैया खारन बिथांमोना बिटिसि इलेक्सनावसो गेलेगोन दा नैबे एमपिनि खेथ्रआव हेमन्त बिश्व शर्मा दिनै एनडिएनि एलायन्स जाना बिथाङा जे प्रसार जुदि खालामोब्ला जे बिथां फैयोब्ला 100% सियरआ स्ट्रंसिन जागोन खारन गमामायैनो बिथांजों जुदि फाइट खालामनो हाथावथाव जुदि केन्डिडेट दङ एकमात्र आंल' दङ आं एसेखिनियाव बुंना फोजोबबाय एप्रक्सिमेटलि 1 लाखनि एबाब जागोन आरोखि मानो होनोबा क'क्राझारनि खेथ्रआव एटलिस्ट बुंगासिनो दङ जों एबार खुनु पार्टिखौ नाया जों खुनु पार्टिखौ नाया बे खेथ्रआव जोङो जि गोदान पार्टि अर्थबा जों मोजां केन्डिडेटखौसो नायनानै बुंगोन बे होगोन आरो बे खोथाखौ बारे बारे बुंदों दा बेथ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा मानो होनना बुङोब्ला बेखौ आङो सिगाङावनो बुंदोंमोन डिसिजन क'क्राझारनि खेथ्रआव आंहा एसे बेयाव गाज्रि मोनजालायनाय खोथा फैबावदों मानो होननानै बुङोब्ला नैबे खेथ्रआव गाज्रि मोनदों जे जिहेतु बिथांखौ आं कয়েকটা जबाब सोंदोंमोन खारन बेयाव आं जोबोद दुखु गोनां बाथ्रा जेसेबां दिनाव बर' केन्डिडेट दङ बिथांमोना एकदम नोरजिया सिस्टेमसो नुदों बिथांमोना फंसेबो काउन्टार खालामो सासे दं नै दोलो हिसाबै बिसोरहा बे आदाया खालामदों आंनि उनाव आं जोबोद मोजां मोनदों बिथांखौ दा बे खेथ्रआव आं बुंबाय थादों ओंखायनो दा जोङो नैबे मुहुर्त टाइमाव जोङो ओंखायनो स्ट्रं केन्डिडेट एमपिनि खोथाव नांगौ आरो फैबाय थानाय जुदि आं बिटिसिआव जुदि एमपि देरहायोब्ला आं बुंदों जेरैखि जाया बिटिसि इलेक्सनाव आं जोंनिफ्राय जों केन्डिडेटखौ जथेस्थ 40टा समस्तिबो होजोबगोन जोंनि पार्टिनि नेतृत्वआव आरो
100% बे समावबो जोंना गैयाबो 20K 25टा देरहागोन दा नैबे मुहूर्त टाइमाव आं बुंदों जे गोबां आइ आफा रायजो राजा बिदा फंबायखौ आं फंसेल' खावलायगोन फैबाय थानाय दिनाव जुदि हेमन्त बिश्व शर्माजों बा बिजेपिनि एगेन्स्टै हेंथायै जुदि फाइट खालामनांगौ केन्डिडेट दङब्ला आं बेखौल' फंसेल' खोथा बुंगोन बे जाहैबाय आंनि बारै खुनु केन्डिडेट गैया आरो जुदि सोरबा दं होननानै ओंखारबा आं सारा जोंनि राजनितिखौ गारगोन। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसननोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसननाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6030349997 7638008149 6003494371।